खुलुमबाय स्टुडिअ दं आं राजीव बसुमतारी आरो बे समाव भैरबकुंड बियाबाव बारग' मन्त्रि BPF नि बारग' मन्त्रि रिहन दैमारी बिथांखौ रायजो राजाफोरा नायगिरगासिनो दं। फैबाय थानाय जा 2025 मायथाइयाव BTC नि बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बेनि सिगांनो रायजो राजाफोरा भैरबकुंड बियाबाव रिहन दैमारीखौ देरहासार खालामनानै भैरबकुंड बियाबनि जौगानायनि खामानि मावनो थाखाय दैथायहरनो साखाफारा जानानै दं आरो बे अजदखौ जोंनिफ्राय होआखै बा बाथ्राखौ जोंनिफ्राय बुंनाय जायाखै। बे बाथ्राखौ बुंदों रिन्जय बर' बिथाङा सासे BPF नि गोख्रों मावथि आरो दासान्दि BPF नि जानानै गोबां माने दान्थे बिदान्थे बाथ्रा बुंनायखौबो बे समाव नुनो मोननाय जादों। जेराव रिन्जय बर' बिथाङा मोनसे समाव दुलाराय बर' फरायसा आफादाव बिबान लानानै गोख्रों खामानि मावदोंमोन। बेनि उनाव बिथाङा दुलाराय बर' फरायसा आफादनिफ्राय बिथाङा ओंखारनानै बे समाव BJP दोलोआव जगदान जाहैदोंमोन। नाथाय BJP दोलोआव बिथाङा गोबाव सम थावरिनो हायाखै। बेनि उनाव BPF दोलोआव जगदान जाफैदों आरो बे बिथाङा जगदान जाफैनायनि उनावनो गोबां मानि रिन्जय बर' बिथाङा गुबुन दोलोनि सायाव गोबां मानि काउन्टार होबाय थानायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थिग बेबायदिनो फिन आरोबाव रिन्जय बर' बिथाङा अजद दिखांदों एबा बिथाङा फोरमायनाय बायदिब्ला रिहन दैमारी बिथाङा मोनसे समाव मन्त्रि दंमोन आरो बिथाङा दायो बारग' मन्त्रि रिहन दैमारी बिथांखौ भैरबकुंड बियाबनि ओनसोलनि रायजो राजाफोरा नायगिरगासिनो दं होनना बुंदों। फैबाय थानाय थारैनो बे समाव मोनसे सोंथि सिखारदों। फैबाय थानाय 2025 मायथाइनि जा BTC नि बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बे BTC बिसायख'थियाव भैरबकुंड बियाबाव BPF दोलोनिफ्राय बिजाथिखौ रिहन दैमारी बिथाङा रोखा जाबाय नामा? थारैनो बे समाव मोनसे गिदिर सोंथि। भैरबकुंड बियाबाव जा BTC बिसायख'थि जानो थांगासिनो दं। बे भैरबकुंड बियाबाव रिहन दैमारी बिथाङा बे समाव बिसायख'थि गेलेगोनखौ रोखा खालामनाय बा रोखा नुनो मोननायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। थारैनो बे समाव मोनसे गिदिर सोंथि खालामबावोदि एबा सिखारबावोदि आथिखालनि जा BTR लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा भैरबकुंड बियाबाव बे समाव बिथाङा नांगौ बायदि जौगानाय खामानि मावनो हायाखै नामा? रायजो राजाखौ बे समाव गोजोन होनो हायाखै नामा? आथिखालनि दा भैरबकुंड बियाबनि बिजाथि थामहिनबा BTR नि लेङाइ गाहाय मावफुं सोद्रोमा गबिन्द चन्द्र बसुमतारी बिथाङा भैरबकुंड ओनसोलाव रायजो राजाफोरनि गोसोखौ बोनो हायाखै नामा? बे बाथ्रा एबा बे सोंथिया सिखारदों। बे सोंथिया रिन्जय बर' बिथांनि बे बाथ्रा बुंनायनिफ्राय मोनसे गिदिर सोंथि सिखांनायखौ बे समाव नुनो मोननाय जादों। दानिया फैदो बिदिब्ला रिहन दैमारी बिथांखौ रायजो राजाफोरा भैरबकुंड बियाबाव मा जाहोननि थाखाय नायगिरदों आरो माबायदि फैबाय थानाय 2025 मायथाइयाव BPF दोलोआ गोख्रों रल लानानै खामानि मावगोन बिथांनिफ्राय जों आबुङै मिथिना लानि। उदालगुरि जिल्ला BPF नि आफादगिरि आरो बारग' मन्त्रि रिहन दैमारी सार बिथांबो दङमोन आरो जोंनि लाइमोन हान्जानि गाहाय नेहाथारि लोगोसे सेन्ट्रेलनि गोबां दैदेनगिरिफ्रा बे हाबाफारियाव बाहागो लादों आरो जोङो दिनै जोबोद गोजोननाय मोन्दों आरो फैबाय थानाय बिसायख'थियाव जोंनि लाइमोन BPF आरो जोंनि महिला आइजो BPF जोबोद गोख्रों भाबै उदालगुरि जिल्लानि मोनबा समस्तिखौबो देरहानो थाखाय खामानि मावनो थाखाय जोंहा मोनसे गोख्रों आफाद दानाय जायो आरोखि। जोंबो खोनाबाय थादों गोबां रायजो राजाफ्रा माने बुंदों माने भैरबकुंड ब्लकआवहाय बा समस्तियाव फैबाय थानाय 2025 मायथाइनि BTC नि बिसायख'थियाव रिहन दैमारी जोंनि आसामनि बारग' मन्त्रि BPF नि सासे गोख्रों दैदेनगिरि बिथांखौ नांगौ होननानै बुंनायखौ जोंबो खोनाबाय थादों। दा जोंहा पार्टिया हाइकामान्डआ डिसिसन लागोन आरो बिथांनि सायावबो सोंगोन जे नोंथाङा गेलेनो गोसो दङ गैया बिथांनिफ्रायबो जों मोनथिनांगोन। खिन्थु रायजो राजा लोगोसे प्राइमारि कमिटि जोंनि ग्रासरुट लेभेलाव बिथांखौ जोबोद मोजां मोनो आरो बिथाङा गाव मन्त्रि थानाय समाव जाबायदि खामानि मावदोंमोन दिनै रायजो राजा बिथांमोना बिथांखौ मोजां मोनो। आरो जोङो खोनादों मैयानि सानसे सिगां UPPL नि सासे MCLA खारबाय होनना जों खोनादों आरो फैबाय थानाय फेब्रुवारि दानाव UPPL नि MCLA थानाय नङा। खारै सानैल' मानसि थालांगोन आरो चिफ आरो डिपुटि चिफ सानैल' मानसिया थालांगोन। UPPL नि गोबां MCLA EMफ्रा खारनो थाखाय रेडि। UPPL आ दिनै लांदां जासिगोन आरो सानैल' मानसि थालांगोन UPPL आव। बे जाबाय चिफ माने डिपुटि चिफ बिथांमोन सानैल' थालांगोन। रायजो राजाथ' गैखाला UPPL जों आरो लोगोसे MCLA EMफ्रा बयबो खारनो थाखाय रेडि आरो बिथांमोन मोनथिगौ जे UPPL सरकारा जेबो मावनो हायैनि थाखाय फैबाय थानाय 2025 सनाव मालाबाबो बिथांमोना सरकार दानो हाला। कनफिडेन्स लस जाबाय बिथांमोना कनफिडेन्स लस जानायनि थाखाय UPPL दोलोखौ नागारनानै माने BPF दोलोआवनो फैनो थाखाय बयबो रेडि जानानै दङ आरोखि।
दिनै इपिपिएलनि माखासेफोरा गावजों गाव मेम्बारशिप ड्राइभनि बेलायाव गोबां माने बुजायबाय थादों औ मा बुंसार बेनि बेलायाव मेम्बारशिप ड्राइभआथ' जेबो गैया माखासे जेबो बुजि मोनै जायफोरा माने मबाइल नाम्बारखौनो सेरनो रोङा बिथांमोन बायदिनोखा मबाइलखौ बिनानै सेरलाबायनानै मोनसे OTP फैयो वान टाइम पासवर्ड बे पासवर्डखौ लानानै बिथांमोना मेम्बारशिप जाबाय होननानै फोरमायबाय थादों आरो बेजों जेबो लाब जानाय नङा भटार रायजोआ माने इलेक्सन खाथियावसो डिसिसन लायो सोरनो भट होगोन सोरनो भट होआ 6 मास सिगां बोसोरसे सिगां 2 बोसोर सिगां मेम्बारशिप ड्राइभ खालामनायनि जेबो मुलाम्फा जाया होननानै सानदों आरो भट थुग्रा मानसिफ्रा सप्तासे साननै सानथाम सिगाङावसो डिसिसन लायो जे भटखौहाय सोरनो होगोन आरो धौनि सायाव परिबेसनि सायाव सोनारनानैसो मानसिफ्रा भट थुयो आरोखि साला सिन्थि खालामो बे दायो सार नोंथांनि थाखाय राइट टाइम ना रं टाइम मानो होनोबा जों जिखिनि दायो बिसायख'थि फैबाय थादों मोनसे बे बुहुत गोथौ सिन्था खालामनो गोनां मानो होनोबा बिजेपि सरकारा बिटिआरखौ सेनो थांगासिनो दङ सेनायनिथ' खोथा बुङाखै दाख्लैबो आसामनि सासे गोख्रों मन्त्रि बिजेपिनि सिनियर लिडार रन्जित कुमार दास बिथाङा बुंलांदों जे लकेल पार्टिखौ लाफानानैसो सरकार दागोन बिथांमोना सेनायनि खुनु माने खोथा बुङाखै चिफ आरो डिपुटि चिफखौहाय मालाबाबो बिजेपिआ लाया बे खोथाखौ बिथांमोना स्पष्ट बुंखादों आरो जायखौ रायजोफोरा मेजरिटि भट होनानै बांसिन एमएलए देरहाहोनो हागोन बेबायदि लकेल पार्टिखौ लानानै आन्चलिक दलखौ लाफानानैसो बिटिसिखौ सरकार खुंगोन बे खोथाखौ बिथांमोना फोरमायदों आरोखि दा बेनिखायनो आं सानदों बिथांमोना बिटिसिखौ थोंजोङै गावसोर सालायनायनि बा सिख'नायनि खुनु माने प्लेनिं गैया बिथांमोननाव सर हाग्रामा सरकारनि सायाव हाग्रामानि ओरैबायदि कनफिडेन्सजों दाबो दङ बिथाङा सरकाराव गैया बाट बिनि साननाया कनफिडेन्स लेभेल बे माने हारसिंनो देरहागोनखौ नुहुरनानै रावखौबो नाङा बुंबाय थायो एलायन्सआवबो थायो आरो जाय थांनो गोसो थांबाय था आंहा बाजायनाय गैया होनना बुंदों हाग्रामा सार लोगोसे हाग्रामा सारजों थानाय गोबां माने जोंनि दैदेनगिरिफ्रा बिपिएफ हान्जा हिसाबैनो जोंहा कनफिडेन्सआ जोबोद माने हाई लेभेलनि आरोखि मानोना जों मोनथिगौ जे जों हारसिङै गेलेनानै जोबोद बुरजा भट मोनबाय थायो आरो रायजो राजाफोरा दिनै साधारन भटारफ्रा बयबो बुङो आरो गामि खना खनला बयबो बुङो जे माने बिपिएफनि सरकारनि समावनो मोजांमोन बिपिएफनि खुंथाय समावनो जोंहा माने डेभेलपमेन्ट जादोंमोन जोंनि लामा दालां स्कुल कलेज गासिबो इनफ्रास्ट्राक्चार डेभेलपमेन्ट गासिबो बिपिएफनि समावनो जानाय नैबे प्रमद बर' बिथांनि इउपिपिएल सरकारनि 5 बोसोराव रायजो राजाफ्रा दिनै माने जेबो डेभेलपमेन्टनि मोखां नुनो मोनाखै आरो जायनि थाखाय गोजाम सरकारानो मोजांमोन बिपिएफआनो मोजांमोन बे खोथाखौ दिनै जोङो रायजो राजाफोरनि खुगायाव बुंनाय खोनायो आरो बिपिएफआ सरकाराव फैगोन 100% खाथां जानानै दङ बिथांमोना जाबायदि खोथा होदोंमोन आरो बेबायदि रायजोनि थाखाय जेबो मावनो हायाखै खोथा होनानैनो टाइमा जोबलांबाय आरो बेसेबां खोथा होबावनो माखौ फोथायबावनो रायजोफ्रा खोथा होयैनो खोथायानो जोब्बाय इउपिपिएलआव माखौ खोथा होबावनो खोथा होनो गोनाङानो गैला दा बिथांमोना बेबायदि खोथा होयैनो रायजोफोरखौ गोदै राव बुंनानैनो 5 बोसोर समखौ बारलांबाय मावनो थाखाय जेबो खामानियानो गैला आरो मावनोबो समबो गैखाला दा बेनिखायनो बिसास खालामनाया रायजोफोरा बिथांमोननि सायाव जि बिसास दंमोन बियो दिनैनि तारिखाव 0 जाफैबाय आरो बिसास खालामनाय नंला रायजोफ्रा बिथांमोनखौ